खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि इउटुब चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। उफ, सानदेबाबो मा एसे बरिंरा! बेसे उन्दु उन्दु थाबावनो, बेसे गावनि रुमखौनो नायबाय थाबावनो? जेरावबो बेरायहैनो मोनला, गोजानफ्रावबो थांनो मोनला, थांबाबो गिलुं गिलुं, खालि लकडाउन लकडाउन जाला। कलेज क्लास गैयिजों जाबजों सानफ्रामबो सानदे बादिसो मोनलायलांसै। बिसनायावनो बेसे उन्दु उन्दु थाबाय थाबावनो, बिसनायावनो बोरायलांसिगोन। दैज्लांनिफ्राय मेसें जालायलायनोसै माथो, खुलिनोबो रोंला, हामनोबो रोंला, मोजांबो जानो रोंला। बोथोरफ्राबो देमसो जानानै थाबाय। फाग्ला फाग्ला बेबादिखि जाथारोना? बे बोसोराव जोबलाङाबानो खालमासि माथो कर'ना भाइरासनि हेपि बार्थडेसो मोनजाबावसिगोनलाय। फाग्ला फाग्ला देरनायनि सिगांनो मुलिफोर बानायनानै फोजोबनांगौ। बिदिखौ देरहोनो नाङा, स्रां खालामनांगौ। गैला, नाथाय जेबोखौनो ओंखारा माथो। I am going to Bangalore, I am going to Bangalore। गैला, खननोबो हाला बेबादि गानफोरखौबो। चेन्नाइयाव थांदोंमोन, बेंगालराव थांदोंमोन, गैला, खननो हाला। दालाय जेरावबो ओंखारनो हाला, खनबावदो नाना बेबादि गानखौ। गैला, बेफोरबायदि खननायनि बोथोर गैला। थादो जाम्बाबानो, माथो खालामबाय थाबावनो? जाला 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 जाला, जेबो जाला होननायसो जासिगोन। सेस खासैलै सयथिबो। बरिं रिं, बेसे मबाइल नायबाय थाबावनो? गावदांनोनो फन हरनांसिगोन। मा फनखौनो थिखाब्रा, मा खालामबाय थायो फालाय एथ' बिजि जालायलायनाय? ए, दाबो हमबावा जोंखायलां नेहोबाय थानायखौ। हेल' गावदां सना, मा खालामदों रा? मानो फनखौनो थिखोनो रोङा जाखो? मेसेजबो रिप्लाय हरलायबावाखै दिनै सनाया। हेलौ मेब्ला सना, खावब्लाब्ला सना, बिजिमोनहाय, सिख्ला लोगोफोरजों पाबजि गेलेदोंमोन। चिकेन डिनार मोनहांहां, टप 10 मोनबासो मेसेज हरबाय थायो गावहा, ओंखायनो हमजाया आंजों। हाबाब, बिदिसो आरो गावदां आंनि बिखा फानदां। गोदो आंखौसो रायबाय थायोमोनलाय गेलेबाय थानायनि, दानालाय दाना गावहासो बांसिन गेलेग्रा जाबाय माथो। सोर फोरोङा गेलेनो नोंखौ? आंसो फोरोंदों दा। आं माला रायासै नोंखौ मेब्ला सना? दस्रा सिख्लाजों गेलेजानो गिनानैसो रायोमोन दा। आंबो सिख्लाफोरजों गेलेबा नोंखौ लेंहरखायोना, दिफालि हाफांमोनजों गेलेबा। थै, नोंनाबाथाय अस्था अस्थाखासो साननायफ्रानो। आं ओंखायनो गेलेया नोंजों आरो नोंनि सिख्ला लोगोफोरजों, गावसोरखौ गोसथोदों होनजालाबायगोनसो। ओरैनो आंखौ हेनसाम हेनसामल' होनखायो फेसबुकफ्राव फसायखुमानानै। आयु आयु आयु, मासे दुगाहाय मेब्लाब्ला खावब्लाब्ला नोङो। दा गेलेखाबो नोङो दस्रा सिख्लाफोरजों, आंजोंल' गेले सिमां मोगथां आरो गेमावबो। जागोन सना, मा बेखौनो बुंलायनांगौ नामा? ओइ सना, अबेहाय दंरा? डेटिं थाङैयाबो गोबाव जाबायमोन, लोगो हमैयाबो गोबाव जाबाय। लोगो हमनो लुबैदोंलै नोंखौ जानो सना। बरिंजोंनो जेरावबो थानो सुखुवा सुखुवा मोनदों सना। नंगौ नामा सना? आंबो नोंखौ नायनो लुबैखादों लुबैनायालाय। आङो क'क्राझारावनो दंफैयो आबो आरो गुमैनाव सना। आं जा नायगौमोन नोंखौ। हाब, जाथारबाय बिदिबालाय, आंबो बेहायनो खानै। बिदिबा दा बेलासियाव 5थायाव लाभार्स दालाङाव फैदो लोगो हमनो। आं नेनानै थाबाय थागोन, नों फैथार दे सना। आयु, लाभार्स दालाङावसो? आं लाजिलाय लाङोहाय, बिराद फेमास जाबाय बे जायगाया। लेंहरदोंबो लेंहरदों, बड'लेण्डनि नाम्बार 1 मुंदांखा डेटिं स्पटआवसो लेंहरबाय। दे, नायजागोन बियो। थांगोन दे आं बिदिबा, नाथाय आं हारसिं बायोहाय, जाथिबोखौबो लांफानोसै आङो, जाथियाबो दंफाखायो नै आंजों। दे दे, अरजाया, नों फैथारल' ना सना। बेफोरखौ मा सिन्था खालाम नोंलाय गावदां सना? आं थासान्दियाव जेबो सिन्था खालामनाङा। नैबे मेब्ला थानायावलाय सोर मा होननोसै, सोर नायनोसै? दुनियानि मानसियानो बे लाभार्स दालां, बड'लेण्डनि मुंदांखा लाभार्स दालाङाव डेटिं खालामो, लोगो हमलायलायो, लाइन लाइन लोगो मोनो थांबानो। दाख्लैबा थांनानै फैदों आं। आरो नैबे आंनि लोगोफोर राखां फैला मोनाबा थांबाय थायो। राखाङानोबा दाख्लैसो थांदोंनो मालाय, बिन्दास डेटिं खालामनानै फैदोंनो मालाय। सिन्था गैया, सोर सोरखौ नायथ'नो बेहायलाय? लाइन लाइन सोरखौ नायथ'नो, सोरखौ मा बुंनो, रावनाबो टाइम गैयालै। नों सिन्था खालामनाङा गावदां सना, फैल' नोङो, फैथारल' नोङो। जागोन दे थांगोन आं, नाथाय दाहाय मेथाइ जाहोआबासो मोनसिगोन दा। मेथाइ जाहोखानांगोन जोंनो, आंनो आरो जाथिनो। नोंनि बे ब्रा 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 लेंहरनायावसो थांनो नागिरखादों आं। जि ब्रा ब्रा जाथारबाय आंना सनाया। र' नोंखौ उनावसो मोनसिगोन आङो। नोंनि बे ब्रा ब्रा लेंहरनायाव बोरै आङो थाङालाबा थानो सना? आं नोंनि बे ब्रा ब्रा खालामनायावसो थांनो नागिरखादों। नाथाय सना, बेखौ मिथिनानै ला, माबाफोर उल्था फाल्था जानांगौबा आं हले नोंखौसो मिथिखागौ दे सना, नोंखौसो मिथिखागौ आङो। बेखौ नोङो मिथिनानै लाखा। आरो जा गोबावनि उनावहायसो दिनैसो लोगो हमनाय, मोजाङै देलायनानै फैखा दे, एक्टर बादि दे बेब्ला सना, देलायनानै फैखा मोजाङै। जागोनब्रा सना, जेबो टेनसन लानाङा नों। गावदां आंनि बिखा फानदां, जेबो सिन्था खालामनाङा नों। ओरैनो हेनसामखा आंलाय, आरो नोंनो दिनै सारप्राइज होबावगोन आं। ओरैनो हेनसामखा, आरो दिनै बलिउड एक्टरफोरखौनो फेल खालामजोबगोन आं। सुपार हिटखा, ओरैनो ब्लक बास्टार जानानै फैगोन आं दिनै, ब्लक बास्टार। नायबाय थागोन नोङो, आन्दायलायगोनलै नोङो, बेहस जालायगोन नों सना, ओरैबायदि जानानै फैखागोन आं। आरो नोंबो फुरा एक्ट्रेस बायदि जानानै फैखा, एखेबारे सुपार हिटनो। देलायनानै फैखाब्रा नोंबो, एथ' गोबावनि उनाव नुनाय, मोजाङै नोंबो देलायनानै फैखा। आरो सना, मा ओंख्रि जाखो? जाखांबाय नामा? आयु सना, जुगाफ्रानो लाजाखायाहाय। दे दे, आंलाय देलायखागोन ना, आंबो एक्ट्रेसखा, नाथाय आरो साबसिन जानानै फैबावगोन आं दिनै। ओंख्रिया अनला साम'सोमोनहाय सना, नोंसिनालाय? बुवा, मालायसो जा गोथाव गोथाव जाखायो माथो सनाया, हारसिं हारसिं ना। गैयालै जोंना, मैयासो बोरमा खासि जानायखाय दिनै मिरामिससोमोन। दालि जहल दंमोन, पापर भाजा आरो नै आलु भाजा। आलु भाजाया आंनि फेभारेट, आलु अर्जुनाबो आंनि फेभारेट एक्टर। आलु भाजाया गोथाव आरो आंनि फेभारेटबाबो दिनै थावा थावा मोनबाय। जानाय लोंनाय दासान्दि नोंखौल' सानगासिनो, नोंखौ नुयैखायनो टेनसन। जानाय लोंनाय जेरावबो खालि सिन्था, नोंखौल' सानबाय थायो। गैया, दिनै आलु भाजाबाबो रसखौनो मोनासै। ओइ गावदां, आंनि बिखा फानदां, मोनसे खोथालै, खनसे किस खालामहरदोब्रा सना मबाइलजोंनो। थोद र'ना सना, जाथि दं खाथियाव। मानो बेबादि नोंलाय ब्रा ब्रानो? आं लाजिबायसोहाय, जाथिया खोनागोन ना बियो। र'ना सना। ओहो, बिदि जाया सना, हरथारनांगोन नोङो। एसे दोरोदनानैबाबो हरदोब्रा। मा बेखौनो लाजिबाय थाखो? जाथिखौलाय, जाथियालाय लोगोखाना। एसे साइड जानानै हरदो, एरखेनानैबाबो हरथार, माबार हरथार सना। देब्रा सना, थाब थाब हरदो, दाहायनि थाखाय रेडिबो जानांसिगौ ना। माबार माबार हरदो। र'ना सना, नै खाथियावनो दंथारो जाथिया। र' र' दसे नेथ'। जा ब्रा ब्राथारहाय गावहा सना, र'। एबारसो खनायाव फैबाय आङो सना, एबारसो खोनानाय नंला बियो। एबार हरनोसै दे। उम्मा, उम्मा। जाबायना सना? जासिगोन बियो। आं जा लाजिबाय, खोनाबायसो नामाथाय। जासिगोन बियो सना। माथो बेबादिसो जानांगौ दा सना, दासो जादों दा। लाभ इउ सना, उम्मा। दासो गोसोखौ खुसि मोनलायलायदों सना, दासो गोसोखौ रेजें मोनलायलायदों। एबारसो आंनि गासिबो टेनसनफ्रा डिलिट जाजोब्बाय सना। नोंनो आंनि जखा सना। लाभ इउ सना, लाभ इउ गावदां, आंनि बिखा फानदां। दे सना, दाहाय लोगो हमलायलायनोसै बिदिब्ला। लाबारस दालाङाव फैथार दे सना, आंबो सहैगासिनो दं। औ दे सना।